माइन्ड इउर लेंगुवेज आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै मोननैसो खौरां नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों स' जियानो जाया मानो लोगोसे BPF खौ नागारनानै हाग्रामा महिलारिया UPPL आव थांनाय खोथाखौ रनजित बसुमतारी सारा फोरमायदों दाख्लै निउसाव स' जियानो जाया बेनि सायाव मा बुंखौ सोरो बेखौबो फोरमायनो नाजागोन बेनि सिगांनो आंनि बिसिगि कुकिनि बा सुकेना बिसिगिनो बिनि गोथार जुलि आरो बे गोथार जुलियाव दसे नुजानो थांसै आरो बे भिडिअखौबो होनो नाजागोन नोंथांमोननो स' जियानो जाया मानो बेनि उनाव निउसखौ बा खौरांखौ होनो नाजागोन स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय गिबियावनो थोंजोङै फैनानै गोथार जुलिनि सायनासालियाव नोंथांमोनखौ लोगो मोनफैबाय बा नोंथांमोनखौ सफैहोबाय स' जियानो जाया मानो बेफोरबायदि सावगारिया बेनि सिंनि बिथांमोननि गोथार जुलिनि बेफोरबायदि पेन्डेल खालामदों आरो लोगोसे रायजो राजाफ्रा बिथिं जिरायना दङ आरो बिथिंहाय एन्ट्रि स' लोगोसे आंखौ नायनानै बै सानैया दराजों आरो लोगोजों माबा मोनसे बुंदों माबा मोनसे फोरमायदों स' जियानो जाया मानो लोगोसे बिथिं लोगोफोरा जना दङ आरो लोगोसे बिथिं बर धराया माबा मोनसे फोरमायदों मिनिस्लु मिनिनानै एदावलि एसेल' जाखायो बेफोरबायदि रंजा बाजा स' जियानो जाबानो लोगोसे बेजों आफा बोराइ बाथौनि मुंखौ लानांगोन बेनिखायनो बेफोरबायदि दिन्थिना होनाय जाबाय गोथार जुलिनि मन्दप होनो नामा नोंथांमोना स' जियानो जाया मानो बेनि अनगायैबो लोगोसे उन्दै समनि खोथाखौ गोसोखाङो बेफोरबायदि जोंबो सानसे समाव उन्दै बैसोआव बेफोरबायदि रंजा बाजा जनानै थायोमोन लोगोसे बिथिं खैनाजों आरो दराजों फट' दैखांदों आरो बेफोरबायदि फट' दैखांलायनानै जोबनायाव फट' सट' दैखांनानै जोंबो बाय बाय खालामबाय लोगोसे आंनि टीमखौ लानानै आंबो फैनाय जाबाय फेरेंगा बिथांनि रावखौ बुजियै रावबो गैला आरो हाग्रामा महिलारिया मार्साप जानो UPPL आव बेखौ मा फर्मुला दं फेरेंगाया बुंग्रोथोंसै बिनि उनाव जों जवाबखौ होगोन नाथाय फेरेंगाया जे दाख्लैसो हाग्रामा महिलारि बिथांखौ मूर्ख स्टुपिड बुंबाय आं कन्डेम खालामो I am strongly condemn फेरेंगा नोंनि सालाया एथ' बिदि जानो नाङा जे दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ पाब्लिकनि गेजेराव पाब्लिकआ मोजां मोनो बेखौ सासे लिडार बियो लिडार हिसाबै जों मानिनांगोन नोंखौबो जों लिडार मानियो NJPनि केडार होननानै जों सनमान होदोंमोन नोंथाङा जे माने नाङा फाङा सालायखौ फिदिंनानै जाहा थाहा जेब्लायबो गाज्रि गाज्रि खोथा बुंगासिनो दङ बिनि थाखाय सांग्रां जा माइन्ड इउर लेंगुवेज आं बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ दिनै स्टुपिड होननो हानाय सोर नोंलाय फेरेंगा बेखौ मूर्ख होननो हानाय सोर नोंलाय दिनै हाग्रामा महिलारि लाबोनाय BTC आव नोंथाङा सासनाव दङ नोंथाङा EM आव दङ नोंथांनि EM पदखौ सामलाय रायजो राजाखौ बिभाजन दालाबो दिनै बिथांमोनहा मिटिं खालामो आइजोफोरखौ सिगियो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा अरुणोदयनि आसनि मोननाय नङा सिगिनानै बिथांमोना लाबोयो दिनै बिभाजन खालामदों आइजोफोरनि गेजेराव गुलाय गुजाय सेल्फ हेल्प ग्रुपखौथ' जोंनो बांसिन दादों जोंनि समावनो दादों जों बे समावखौनो सोर मबे दोलोनि जों नायाखै गामियाव जेसेबां दङ आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानो हायो दाहोदों अरुणोदयाथ' MLAनि दाराय फैनाय जिनिस बेखौ दिनै भाग खालामनानै सोरबा दोलोनि मानसिया BPFनिबा मोना UPPLनि मिटिङाव फैबासो मोनो होननानै दिनै मानो आइजोफोरनि गेजेराव बिभाजन लाबोदों बिनिफ्राय माने रोखा जानानै थानाया मोजां बिभाजन दालाबो राजनिति गेलेनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु मानसिनि गेजेराव नंखाय नङै खोथाखौ लानानै बिभाजन लाबोनाया बे थिग नङा नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोनहा सरकारनि आसनि रानगोन होननानै लिंहरो नाथाय पार्टिनि मिटिं खालामो आंथ' गोमोयो जे पार्टिनि मिटिङाव बोरै चेक राननो हायो सरकारनि चेकआ बोरैहाय UPPL पार्टियासो बोरै राननो मोनो सरकारनिफ्राय इसु जानाय चेकआ सोरबा सेक्रेटारिनि दाराय जायो आजिखालिथ' डाइरेक्ट माबायावसो थाङो एकाउन्टआवसो थाङो मानो बेबायदि नंखाय फाखाय थगायबाय थादों जोंनि जाम्बा जाम्बि आजोला आजोलि बिसेसकै आइजोफोरखौलाय जनो एखेबारे सादा सिदा आइजोफोरखौ थगायबाय थानायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो आं खावलायगोन जितु प्रश्न करा होइसे जे 3 বছৰ আমাৰ কমপ্লিট হ'বলৈ গৈ আছে 15 তাৰিখত আৰু এইখিনি সময়ত কি কৰিছে বুলি যেটো খুদিছে আমি এতিয়া এটা ডেটা উলাই আছো বিভিন্ন সেক্টৰৰ ডেটা উলাই আছো আৰু সেই ডেটাটো অহা 20 তাৰিখে যেতিয়া আমাৰ ডাঙৰ এটা সভা হ'ব যত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া থাকিব সেইদিনা আমি ডেটা বিলাক আপোনালোকৰ আগত দাগি ধৰিম যে প্ৰত্যেকটো সেক্টৰতে 17 বছৰ BPF কাৰ্যকালত যিখিনি কাম কৰিব পৰা নাই 3 বছৰৰ হিটো কৰা হৈছে